एल'बेरा आरो हालदैनि गलायनाय। नोंथाङा एल'बेरा आरो हालदैनि गलायनायखौ बाहायोना? एल'बेरा आरो हालदैनि गलायनाया जोंनि देहायाव मा मुलाम्फा खालामो नोंथाङा मिथियो नामा? एल'बेरा आरो हालदैनि गलायनाया बारहावा गुबुंले जानाय आरो सन्देरनायनिफ्राय जोंनि देहाखौ रैखाथि होयो। बे एल'बेरा आरो हालदैनि गलायनायखौ जायोब्ला इमिउनिटिया गोख्रों जानायजों लोगोसे गोबां देहायारि मुलाम्फाबो होयो। गाव-गावनि देहाखौ जों बयबो मोजां आरो गोख्रोङै लाखिनोब्ला इमिउनिटि बांहोनो थाखाय एल'बेरा आरो हालदैनि गलायनायखौ जानांगौ। बेयो मोनसे मिथिंगायारि महरै बाहायजानाय मुलि, जाय जोंनि देहायाव गोबां मुलाम्फा होयो। एल'बेरा आरो हालदै मोननैयावबो एन्टिबेक्टेरियेल गुनफोर थायो। हालदैयाव कारकुमिन थायो, जाय सन्देरनायाव होबथानायखौ मदद खालामो। हालदैखौ जायोब्ला इमिउनिटिया गोख्रों जानायजों लोगोसे उदैयाबो मोजां जायो। बेनि अनगायैबो बोथोरारि लोमजानाय, गुजुनाय आरो गुबुन सन्देरग्रा बेरामफोरनि खैफोदाबो बाङाइ जायो। लोगोसे एल'बेरा जेलआबो बिगुरनि थाखाय जोबोद मोजां। बेखौ मोखाङाव फुनोब्ला बियो जोंनि मोखांखौ गोजों आरो साफा लाखियो। एल'बेरा आरो हालदैनि गलायनाय। नोंथाङा एल'बेरा आरो हालदैनि गलायनायखौ बाहायोना? एल'बेरा आरो हालदैनि गलायनाया जोंनि देहायाव मा मुलाम्फा खालामो नोंथाङा मिथियो नामा? एल'बेरा आरो हालदैनि गलायनाया बारहावा गुबुंले जानाय आरो सन्देरनायनिफ्राय जोंनि देहाखौ रैखाथि होयो। बे एल'बेरा आरो हालदैनि गलायनायखौ जायोब्ला इमिउनिटिया गोख्रों जानायजों लोगोसे गोबां देहायारि मुलाम्फाबो होयो। गाव-गावनि देहाखौ जों बयबो मोजां आरो गोख्रोङै लाखिनोब्ला इमिउनिटि बांहोनो थाखाय एल'बेरा आरो हालदैनि गलायनायखौ जानांगौ। बेयो मोनसे मिथिंगायारि महरै बाहायजानाय मुलि, जाय जोंनि देहायाव गोबां मुलाम्फा होयो। एल'बेरा आरो हालदै मोननैयावबो एन्टिबेक्टेरियेल गुनफोर थायो। हालदैयाव कारकुमिन थायो, जाय सन्देरनायाव होबथानायखौ मदद खालामो। हालदैखौ जायोब्ला इमिउनिटिया गोख्रों जानायजों लोगोसे उदैयाबो मोजां जायो। बेनि अनगायैबो बोथोरारि लोमजानाय, गुजुनाय आरो गुबुन सन्देरग्रा बेरामफोरनि खैफोदाबो बाङाइ जायो। लोगोसे एल'बेरा जेलआबो बिगुरनि थाखाय जोबोद मोजां। बेखौ मोखाङाव फुनोब्ला बियो जोंनि मोखांखौ गोजों आरो साफा लाखियो। एल'बेरा आरो हालदैनि गलायनाय। नोंथाङा एल'बेरा आरो हालदैनि गलायनायखौ बाहायोना? एल'बेरा आरो हालदैनि गलायनाया जोंनि देहायाव मा मुलाम्फा खालामो नोंथाङा मिथियो नामा? एल'बेरा आरो हालदैनि गलायनाया बारहावा गुबुंले जानाय आरो सन्देरनायनिफ्राय जोंनि देहाखौ रैखाथि होयो। बे एल'बेरा आरो हालदैनि गलायनायखौ जायोब्ला इमिउनिटिया गोख्रों जानायजों लोगोसे गोबां देहायारि मुलाम्फाबो होयो।
गाव गावनि देहाखौ जों बयबो मोजां आरो गोख्रोङै लाखिनोब्ला इमिउनिटि बांहोनो थाखाय एल'भेरा आरो हालदैनि गलायनायखौ जानांगौ। बेयो मोनसे मिथिंगायारि महरै बाहायजानाय मुलि, जाय जोंनि देहायाव गोबां मुलाम्फा होयो। एल'भेरा आरो हालदै मोननैयावबो एन्टिबेक्टेरियेल गुनफोर थायो। हालदैयाव कारकुमिन थायो, जाय सरदेरनायाव होबथानायखौ मदद खालामो। हालदैखौ जायोब्ला इमिउनिटिया गोख्रों जानायजों लोगोसे उदैयाबो मोजां जायो। बेनि अनगायैबो बोथोरारि लोमजानाय, गुजुनाय आरो गुबुन सन्देरग्रा बेरामफोरनि खैफोदाबो बाङाइ जायो। लोगोसे एल'भेरा जेलआबो बिगुरनि थाखाय जोबोद मोजां। बेखौ मोखाङाव फुनोब्ला बेयो जोंनि मोखांखौ गोजों आरो साफा लाखियो।